जे फिसा होननाय हाबा जासिगोन। माने आंखौबो लिंहरदों, लिंहरनायालाय लिंहरदों, माने थांनांगोन। लोगोखौलाय लोगोखौ माने गारनो हायाना, लोगोजोंलाय थांनांगोन ना। जेनेबा बे लोगोआनो लिंहरदों, माने थांनांगोन। बेनिखायसो माबा जागोन आरो बियो। गाबोन बुधबार, गाबोन बुधबारसो जासिगोन। दिनै मा बार? दिनै 22, गाबोन 23। माने जेम्सआ हाबा जासिगोन। माथो होनबावनो, जेबोखौ बुंनाय जाला। माने जेम्सआ हाबा जासिगोन होननानैसो माने भिडिअ लाबोदोंमोन आरो जेम्सआ। नाय, जेम्सआ माने बाजैनो 6 लाखनि सेन्देल डायमन्ड बायना होबाय, बायबाय, बायना लाखाबाय आरो जेनेबा बायना लाखाबाय। माने हाबायाव गानहोनो माने सेन्देल 6 लाखनि बायना लाखाबाय। 6 लाखनि नंगौना नङा आंबो बारा मोजां मिथिला। जेबो नङा दे, 6 लाखबाथ' 6 लाखसै दे, जेबो नङा। आंबो थांगोन, आंबो सहैगोन, माने लोगो मोनगोन दे रायजोफोर, रायजोफोर लोगो मोनगोन दे। दायो भिडिअखौ दोनथ'बाय, बाय बाय।